हेलौ गाइस गिबियाव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरनाय थालायबाय हे अमा फिसाया सान्दुं जादों नै लोगोफोरा आंहा जि खुन्दुं थुनबाय थानाया दिनै सोंबाय आरोना जिखौनो रासोआवबो खायखांखाबाय आङो ओमफ्राय दसे जिरायदो आरो मेंदो एखे हारसिंनो थांलाय फैलाय बोराय ओइ गोलावथार आरो जिया ओमफ्राय मेंनानै आङो दसे जिरायबाय था ओमफ्राय जि थोरनांसिगौ आरो ओमफ्राय थोरनो र' सानजौफुनि ओंखाम जानो थांबाय आरो लोगोफोरा ओमफ्राय दा आंबो जानानै लानोसै फुङाव जानायानो दा ओंखाम उखैदो नालाय जाग्रोना लानोसै नै सातगुरि जादों लेथ्रा खालामनाङा गुसुयैनो जानोसै जाबाय थोरबानो जाबाय आरो सान्दुं गैयाबाबो गरम खानाय गोमोन फुनांगौ सोलाबो आं नोंनि खानाय गोमोन फुनो नोंनि खानाय गोमोन फुनो सोलाबो आंहा इनो बेसे बुरजा जि थोरनांगौ दं आंखौ ओरैनो थानाय बायदि नुखो ना माखो माथो जिरायनासो दंबाय दं आं मेंगादोबा दसे थांलाय फैलाय मेंगानायानो एफा गोबाव जिराय 1 घन्टासो जालांसिगोन ओइ बिखौ थोरना लानो हाबानो आं हलांबाय थासिगौमोन ससे माला मोनफैगोन हमदांनो जि थोरनो लोगो लिंनो नै दा ओंखाम जाबाय आरोना आं लोगोफोरनि दालि गोजा जेबो गैया बाथोन साथोन एवाखै आं दिनै जि सोंनो होननानै आथुर जानानै बाथोन साथोन एवाखिसै दालिल' संनानै दोनबाय आरो ओमफ्राय दाबो बाथोन एवफिननानै जायाखिसै आङो ओमफ्राय बिदिनो जानोसै आरो दालि गोजा नाय लोगोफोर मैयानिया आंना जिया ससेल'सै आरोना मैया देखायबाय थानाय जादों आंना ससेल'सै बारा गैला साइकेल गैथि फामहैयो बारल'लायनानै एसेल'सै आरो बारा गैला सान्दुंबो गैबावासै नै एसेल' ओंखारथारदों मा जागोन नै बेहाबा थोरबाय थादोंसै नै लोगोफोर जिया उन्दुना थाबाय आंना इयाव एसे बासिबाय आरो ना महरखौनो बासिनानै दोनबाय नाबो गुरहैदोंमोनबा मोनालायबाय ना गुरना फैनानै आं इखौ महरखौ एसे बासिना दोनबाय आरो जाबाय गाबोन खननांसिगोनल' उल्थायनासो खनग्रोनोसै आं बेलथायखाबाय थालाङोना नङाबा नै लोगोफोर मैगं नागिरनो फैबाय आं इखौ नाजो जानोसै आरो गोथाव जाथारो इयो नाजो दैसोबनो मा होनोथाय इखो दाउस्रि आथिं ना मा गोथावानो नाजों जानो नै दैसोब जायो जि महर बासिनो एसे बासिना दोननो होननानै आथुर जानायावनो मैगं खानोसो मोनालाय लांबाय आरो आंहा खानोसै दा एसेल' नांगौ र' बारा नाङा मोनालाय लांबाय आरो नै लोगोफोर फिसाजो लांफैदो आरोना आङो फिसाजोआ मोनालाय लांबाय नै सानानो गैला ख्रेमगासिनो जाजोब्बाय लांनो फैदो आङो बे दुस्थ'खा गथ'आ मोनाबाय आरो नाय लोगोफोर दहायनि ना हनाया इसेबां मोनबाय आरो एसे मोनबाय नै दाउस्रि आथिङा इजों संनानै जानोसै आरो आं दानि खानाया इजों संनोसै नै गोथावनो संना जानोसै एसे मोनदो आरो नाया फिसा नै बेखौनो जानोसै आरो गोथावनो संना जानोसै एसे मोजां मोनखाबाय गोजा जालायदों गगा मोनबासो बिजि थुगोन लोमजाबा माथो लोमजाबा आङो स्कुलबो थांगोन ओमफ्राय बेखौ गगा मोनबाथाय गैला ओमफ्राय बे गिलासजों इजोंनो थुग्लिसिगोन बे गिलास हायाव गोलैबाय
ओंख्रिनि ओंख्रिया गोदौबायदां जानना जायाखै दाबो गोदौबाय नुवाखै ओमफ्राय मुरिखौबा जाजोबनाय ना जाजोबि मुरिखौ आखाइ फारसे नै जिलाला नै दिन गानगासिनो आखाइया नै बैहाय दाउखि फिथरसे गगाल'मोन नोङो ओमफ्राय इनि माबाया बिगाबा जाजोबिखोबो जा नै लोगोफोर ओंख्रिया मोनलायबाय जालायनोसै आरो जाबाय थानायखौ देखायबाय थाया दे आं नोंथांमोनहा नुखाबाय थायो आं ओंखाम जानायखौ देखायखाया मालाबाबो मालाबा देखायो आरो